गोसो खुसि आसबार फैथोंसै अननानै अखा बांखाल' दाहाथोंसै दाब्राबै हगारनांगौ होननानै खावलायो आयं होननानै बयखौबो फैजानो लुबैयो होमबा आयंआ ना गासिबो बुंदों फैजानो लुबैयो फैनांगौ गसाइ दैमारिनि फंबायनि हिनजावनि नामा पुर्निमा बर'। नैबे साहानि न' आरोना ओमफ्राय नैबे बाथौ नालाय ओमफ्राय नैबेयो साहानि न' आरोना ओमफ्राय नैबे सानजानि न' ओमफ्राय खोलाहा माबा दङ बाथरुम दङ आरोना ओमफ्राय बिदिनो दैखर दङ खोलाथिं बाथरुम दैखर ओमफ्राय ओरैजाय नै सोनाबनि न' आरोना लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि आयना फट' इउटुब चेनेलाव बरायबाय आरोना ओमफ्राय दायो आङो दंफैयो जोंनि बर'निनो मुंदांखा आर्टिस्ट देंखोगिरि बिदा गेदेर आदा गसाइ दैमारिनियाव न'आव दंफैयो आं गामियाव दंफैयो ओमफ्राय आं दिनैसो माने गामियाव फैबाय थानाय जायोबाबो माने आं दिनैसो फार्स्ट टाइम फैनाय जादों आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो आदा गसाइयाथ' दंना गैया मिथिला आरोना ओमफ्राय न'आ नैबे जाखोना बै जाखो मिथिला आरोना आं दिनैसो फार्स्ट टाइम फैदों माने आं बिसिनि न'आव हाबफैनाय जायाखैमोन आरोना ओमफ्राय आं नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय नोंथांमोना नायलांबाय थाबाय जाबाय आरोना आंनि भिडिअनि गेजेरजों ओमफ्राय आङो सिङाव हाबलाङाखै दायो हारसिंसो ओमफ्राय आं दायो नोंथांमोननो दिन्थिनो नाजानोसै आरोना जोंनि बर'नि मुंदांखा आर्टिस्ट देंखोगिरि आदा गसाइ दैमारिमोननि माने बेनि गोथार जुलियाथ' इंराजिनि एप्रिलनि 24 2023 माव जागोन आरोना ओमफ्राय दायो नै पेन्डेलखौ बानायगासिनो दङ नै लकेसनखौ आं दसे उनाव खिन्थागोन आरोना ओमफ्राय ओरैजाय साजायगासिनो दं नै ओमफ्राय नै ओरै साजायगासिनो दं आरोना ओमफ्राय नै बाथौआ बेनोमोन ना आदा मा खालामदों साहा लोंदों ओमफ्राय आदायाथ' गैया गैयाना बाथौ बुंदो ओमफ्राय न'आ बबे जाखोथाय ओरैजाय ना जाखोथाय न'आ बेनो गोदान लुबोबाय ना गोदान लायबाय औ ओमफ्राय दादाया गैयाना टाउनाव दं ना दा नै लोगोफोर नायदो आरो ना दा खामानिया सोलिगासिनो दङ खामानिया सोलिगासिनो ओरैनो मा थारिखखौ ओरैनो बुंनानै हरफिनबावदो 24 तारिख जोंनि मानिबा बांलानि माबानिबा 10 तारिख गोलैयो एप्रिल 24 2023 ना दे आं बोसोर गोदाननि एसे सबना लानोसै आयौ औ दे औ दे औ बोसोर गोदान औ गोजोननाय थाबाय आयंनिसिम बेनो जोंना बर'नि मुंदांखा आर्टिस्ट गसाइ दैमारि आदानि बिमाया बेनो आरोना लाजिनाङा फार्स्ट टाइम दिनैसो माने आं गामियाव फैफेरबाय थानाय जायो ओमफ्राय बे आदामोननि न'खौ मिथिफेरनाय जाया आरोना औ हाबफेरा नालाय सिनायना लादो आरोना लोगोफोर बियो जोंनि बर'नि मुंदांखा आर्टिस्ट देंखोगिरि मेथाइनि राजा आदा गसाइ दैमारि आर्टिस्टनि बिमाया बेनो आरोना लोगोफोर नायना लादो ओमफ्राय गामियाथ' जाहैबाय जोंना लकेसना एसे बुंना होदो जोंनाथ' इंराजिनि बुंना बर'नि बुंनो बर'निखौ बुंदो लकेसनखौ बे गामिखौ इंराजिनि साउथमारियाव होनो औ गसाइ बिदा जाहैबाय ए आदा गसाइ बिदा ना अ आदा गसाइ बिदासो बियो नै आर्टिस्ट मथा मथि आं दा खामानि मावगासिनो दं औ दा एसे फोरमायना होदो आदाया मा मावगासिनो दङ दायो ओरैनो टेम्परारि बादि जायो माने बेथ' माबा कर्मचारि बायदि जायो नालाय आं हमगाराव मावो ना बबेथिं माबायदि माबा जागोन आरो रिसेपसननि आलासिफोरनि थाखाय रिसेपसन आलासि जानो फैदो औ बबेथिं मा खालामनाय जागोन बेयो जाहैबाय जोंनि बर'नि मुंदांखा आर्टिस्ट देंखोगिरि आदा गसाइ दैमारिनि बिदा मा नाम होनदों आदा आंना आंनाथ' नाम मोजां दिमासा गामियाव इसान होनो दिमासा दैमारि ना औ ओमफ्राय नैबे जाबाय आलासि जिरायग्रा बेहाय आलासि जिरायग्रा औ ओमफ्राय बेनिफ्राय नैबेबो ओमफ्राय बे आलासि जिरायग्रा ना बेनिफ्राय बैयो जाहैबाय माबा बै गिदिंबानो मोनगोन ओमफ्राय साहा थाहानियालाय
साहाथा हजों जाजोब्बाय हजों जाजोब्बाय हजों जेनेरेल ओमफ्राय मिरामिस जाग्रानि ओरै दंखाजोबो मनेस्वर सारा सारानो दं क'क्राझारा बेनो फैगासिनो दं औ दा फैनानै नायफैगासिनो औ दा बेनिफ्राय आङो रायजो राजाखौ लिंखांनानै खयथा जिनिसफोरखौ बुरा फागुनि मिनिसखौ आं बिदा हिसाबै आं दायथ' खालामनानै एरियाखौ दिनै आं सेस खालामजोब्बाय दायो बबेथिं माबायदि मेनेजमेन्टनि माबा खामानि मावगासिनो दायो आरो फैदो औ नायफैलां दा आलासि रिसेपसननि थाखाय माखासे जायगा खिन्थाबावनो नागिरदों बबेयावहाय माबायदि रिसेपसन खालामगोन नैबे जाहैबाय भिआइपिनि ना भिआइपिनि बियो ओमफ्राय दायो आदाया माखासे खिन्थाबावनो नागिरदों आरो ना जाहैबाय माने आं बे गसाइनि बिदा आं न' खुनुरुखुम बानायदों नैबेना आदानिया दा बिदा फंबाय जों एखेयै दं बिदा फंबाय सासे साथाम नालाय सासे आर्मि दं दा फैनानै दं दंफैयोना औ दंफैयो नैबे जाहैबाय मिरामिसनि बे नैबे जेनेरेल नैबे जेनेरेल ना मिरामिस भिआइपिनि आलादा स्पेसियेल जागोन ना बेनिफ्राय बै जाहैबाय लामा बानायगोन बै थमलाय बैजों लामा दङ बेजों लामा बानायबाय आं बिनि न' नालाय आं बाव थायो ओमफ्राय आयंआलाय बेयावनो थायोना बेलाय फंबायजों गसाइ दैमारिनि बिमाया गसाइनाव थाबाय आं बिदा जाबाय गसाइनि बेनो आरो नैबे जेनेरेल आरो ना गासिबो सोलिजोबगोन बेहाय पाब्लिकनि जाहैबाय बेहा ओरैजाय दंबावो नै आलासि थानांगौ आलासि नैबे संग्रा खावग्रा अबेबा जिरायनांगौबा गाव माबा मोनसे जागोन दा हान्था मेला थांलाय फैलाय हान्थिबोनाय सोरनोबा लोगो सिथेगोनाय माने बिजि जानानै दं दा जोंना मनेस्वर सारानो एकदम फैफागासिनो थांलाय फैलाय दा मोनायाव फैनो हागौ खोमा बेबायदि दा नैबे संग्रा खावग्रा दा मनेस्वर सारानो बे खामानिखौ माने आखायाव लादों नामा बिसोर बिदा फंबाय एकदम माबागासिनो दं मा खालामनांगौ खालामनाङा नैबे जाहैबाय ओंखाम संग्रा बे संग्रा खावग्रा ना बे गासिबो बेनिफ्राय जाबाय नैबाव जाहैबाय बे जोंनि बर'नि जानाय लोंनाय हिन्दु मानसिफ्रा अमा जायो हिसाबै बेखौ बैयाव बानायगोन बैयाव अमा जाग्राफोरनि अमाया बाव खाफैजोबगोन बेहा खाफैजोबगोन बेयाव खाफैजोबगोन बेनिफ्राय मिनिस खालामनानै लाबोगोन संगोन ओरै जागोन बेनो ओमफ्राय नैबेथिं अदाबा बबे जागोन अदाबा बेयाव अदाव थाजोबगोन बाय अदाव थाजोबगोन आरो ना अदाव थाजोबगोन बाय अदाव थाजोबगोन आरो ना लोगोफोर नायनानै लादो संनाय खावनायनि बे पाब्लिकनि ओमफ्राय आलादा स्पेसियेल आलासिफोरनि थाखाय आलादा संग्रा दङ नामा आलादा जाखागोन नोंखौ बुंदों आं माबाखौ मिथिजोबनाय आलासिफोरनि थाखाय संग्रा खावग्राया माने आलादा स्पेसियेल जाबावगोन ओमफ्राय रायजोनि पाब्लिक संग्राफ्रा आलादा जागोन आरो ना माने मिरामिसनि आलादा जागोन दांदे दुन्दे गैलाबाव मिरामिसनि आलादा जागोन ओमफ्राय बिदिनो जोंनि ना बेदर जाग्राफोरनि पाब्लिकनि थाखाय आलादा जागोन आरो ना संग्रा खावग्रा जायगाफ्रा धर्मला माने बेलेग बेलेग धर्मबो जों मुगैया नेम निथिखौ माखासे नेमजों थांनांगोन बिनि थाखायनो आं बुंनाय जाबाय जाहाथे मिरामिस सोलिथों बाव हायदो जुदिनि खोथा गैया नेमजों थांनांगोन संसाराव अनेक रोखोमनि संसाराव जों सोलिनानै थांनानै थायो नालाय दंमोन ना माइरं सुग्रा बानाय होबाय आं मैला सुनाय ओमफ्राय बना बैनो बना आंना फंबाया बे दुइसुनि सासेल' नालाय गोबावबो जाबाय हाबा लाया कालसारथ' ओंखायनो गाव मिथिखागौ गोदो जों एसे दामनानै दिनैहाय हाइ लेभेलाव एसे एनै सिना जाना जाबाय हिसाबै लेबार होनानै दा रायजोखौल' नै फोसाबनाय खालामदों रायजोआ खस्थ'खौ होबावासै बे अनबाय बेनिफ्राय दा साफा खालामनायनि थाखायल' रायजोखौ रिकुवेस्ट खालामनाय बिधान सायाव बुंनाय हिसाबै आं लिंखांनानै दिनै मावनायानोसै आरो साननै दंबावो माबानि जाहैबाय एप्रिलनि समबार बाराय गोलैयो 24 थारिखआ 24 बांलानि बैसागनि 10 थारिख जोंनि बर'नि आर्टिस्ट देंखोगिरि मुंदांखा आदा गसाइ दैमारिनि बिबथै ना मुङा मा मुं खिथादो बिर'सिं दैमारि बियो दानो बिबथै आरो ना आदा गसाइ दैमारि आर्टिस्ट सिंगारनि देंखोगिरिनि बिथाङा बिबथै जायो ओमफ्राय आं बर्थमान खामानियाव बेस्थ' ना आदैया मा मावो दा एलपि टिचार ना गामियावनो ना गोजोननाय थाबाय आर्मिया दायो आङो फंनैसो दायो बिदा देरसिन नामा बिदा देरसिन बेनो आंनि बिब'फोर दंबावो दायो आङो आर्टिस्टनि आदा गसाइ दैमारिनि बिदा देरसिन दायो आं बेखौबो नोंथांमोना सिनायथि होनो थाखाय आखायाव लाबाय आरो आंनि भिडिअनि गेजेरजों दा नै आदाया खिन्थाना लादो आदा गसाइ दैमारि आर्टिस्ट सिंगारनि मा जायो आङो बिनि बिदा देरसिन नामा आंना जनक दैमारि आं एक्सुवेलि आर्मियाव मावो दा आङो बे हाबानि थाखाय सुटियाव फैदों आरो
फंबायनि हाबाखौ एटेन्ड खालामनो थाखाय दा स्टुडिअ फैनानै दंफैयो खामानिया बर्थमान दायो बेसेबां आवगायखो दा बिदा गिदिर हिसाबै नों एसे फोरमायना होदो हाबानिया आरोना हाबानियाथ' आवगायगासिनो दं बे 22 बा 23 तारिखाव कमप्लिट जागोन 24 तारिखाव हाबा ओमफ्राय हाबाया अबेहाय जागोन हाबायाथ' टाउनावनो क'क्राझारावनो ब्रह्मा मन्दिरावनो जाना फैगोन ब्रह्मा मन्दिराव बेनिफ्रायसो फैगोन फैनानै जानाय लोंनाय जागोन आरो ओमफ्राय आदैया बिदि देरसिन हिसाबै रायजो राजाफोरखौ मा खावलायहरनो सानो बे बिदिनो आदा गसाइ दैमारिनि जे गोथार जुलि बे गोथार जुलियाव रायजो राजाफोरखौ मा खावलायहरनो सानो खावलायनाया मानि रायजो राजायाथ' बयबो नेना थाखानाय फंबायनि हाबाखौ हा गोबाव खाथासै माने नेना थाखानाय आरो माला लायो हा दा लादों जोंहाबो खुसि रायजो राजाबो खुसि आरो दा बयखौबो फैनो खावलायो ना खावलाया बयखौबो खावलायबाय फैनाय बिथांमोननि सायावसो आरो दा रायजो राजा भाबिफोरखौ बयखौबो फैनायखौ मोजां होनना बुङो मोजां जोंनि थाखाय मोजां गाजा गोमजा फैयोबा जोंहाबो खुसि जायो आरो बेनोसै आरो स' दा गोजोननाय थाबाय आङो दायो बिदा गिदिर सिंगार आर्टिस्ट आदा गसाइ दैमारिनि बिदा देरसिनखौबो दायो आङो नोंथांमोननो आंनि भिडिअनि गेजेरजों शेयार खालामबाय आरोना ओमफ्राय दायो खावलायदों आरो बिदा देरसिन हिसाबै दा मा फोरमायदों नोंथांमोनावथ' खोनाखाबाय आरोना दायो आदाया मा देखायनो सानदों ओमफ्राय नै दायो हाबानि प्रिपारेसन पेन्डेला सोलिगासिनो दं आरोना ओमफ्राय हरजायबो बानायगासिनो दङ नै मिरामिसनि लामा ओमफ्राय नै हाबानि प्रिपारेसन कन्डिसन खालामनाया माबायदि जागासिनो नै दायो मावगासिनो आरोना टेन्ट हाउसनि खामानिया बे सोलिगासिनो दं आरोना अनलि टेन्ट हाउस सोलिगासिनो आदा गसाइ दैमारि आर्टिस्टनि उन्दुग्रा न'खौ आं दायो मोजां खेबाखै आं दायो थांनानै खिन्थिहैफिनगोन आरोना ओमफ्राय दायो पेन्डेल होथेजोब्बाय आरोना बारा मोजां नुनाय नंला औ ओरैनो लकेलनि लामा हाबनायनिफ्राय लामा मोखां मोखां आरोना जेबो आन्दायनांगौ गैया एसे बुंना होदो बोरै बोरै फैब्ला मोनफैयो बेथ' दा मेन पइन्टआथ' बे जोंना ओरै हाइरडनिफ्राय लायोबा जोंहा पारगावनिफ्राय लायोब्ला लाब्राबर होनो लाब्राबरनिफ्राय फैयो बे फैथारनानै ओरै आमलागुरियाव सोंबाबो मोनगोन खोला फारसे खोला फारसे फैनानै नैबे जायनारिजों 5 किल'मिटार एसे बारगोन आरो ओमफ्राय ओरैजाय जायनारि जोंनाथ' जायनारि मोनोना मेन लकेसना जायनारिनिफ्राय सोनाब फारसे दालांनि सोनाब फारसे फैब्लानो आरो मोनथिखागोन हजों गेटफोर बानायगोन नामा लामायाव बानायगोन नामा बानायनो होनदोंना बेयो जायनारियावथ' बानायनांगोन जायनारियाव माबा मोनसे होबोनो नागिरदों औ मोजाङानो जादों नङाबा आन्दायफैगोन ना जेरै जेनेबा खोनानाय मथेबाथ' जों गोजाननि मानसिफोरखौ बे फंबाया रिकुवेस्ट खालामनाय हिसाबै जेनेबा सोरबा उदालगुरिनि गावसिना जानाय मानसिफ्रा जेनेबा फंबाय गसाइनि थाखाय जेनेबा फैनो थाखाय टारगेट लानायाव लामाफ्रा जाहाथे आन्दाया लकेसनजों जेनेबा फैनो हानायनि थाखाय आङो जेनेबा बेंगलनि मानसिबो दाख्लै आंजों रायलायदों बिदाजों हिसाबै फैगोन होननायखाय गावसोर माबानानै बिनि खोथाखौ बे आंनि फंबाया बुंनानै दिनै बानायदों आरो माबा मोनसे गेटआव हाबनायनि थाखाय माबा मोनथिनायनि लामाखौ मोनथिनो थाखाय माबा मोनसे साजायना दोनहैगोन आरोना नोंथांमोनाथ' आन्दायनांगौ गैया जोंनि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सिम्बोरगाव दख'रानि सिङाव थानाय जायनारि बाजारनि सोनाबहा दालांजों फैबाय थाब्लानो मोनफैगोन आरोना गामिया जाहैबाय खोला मावरियागाव होनो सोलिगासिनो दङ नै खामानिया टेन्ट हाउसनि खामानिया मावगासिनो दं आरोना दायो उनथिंजायनिफ्राय नै बिदि आरोना न'आ उनथिंजायनिफ्राय नै माबायदि कालार नोंथांमोनाव कमेन्ट बक्सआव खिन्थाहरदो मोजां नंगौना मोजां नुवाखै नोंथांमोना आंनि भिडिअनि कमेन्ट बक्सआव खिन्थाहरब्लानो जाबाय आरोना मिस्ट्रिफ्रा टेन्ट हाउसनि खामानि मावगासिनो दं नै पेन्डेलाथ' नै अखा बांखानि खोथा दंना ओमफ्राय थुम्बुखौ एकदम डाबल होहोजोबखाबाय आरोना डाबल होहोजोबखाबाय दायो ओरै सिगांथिनिफ्राय नायबायसै आरोना न'खौ आं दायो माने आं गामियाव फैबाय थाब्लाबो आं मिथिया आरोना जायगानिबाबो माने मिथिफेरा आरोना बबेमोन होननानै नै आदा मा मावदों खामानि मावदों ना खामानि मावगासिनो दं ओमफ्राय नै न'आ दाथ' आदाया गैया जाहैबाय लोगो मोनफैयासै माने बेस्थ' आरोना बिथाङा हाबानि गावनि एकदम खारखावला जागासिनो दा नै न'आबो कमप्लिट जायाखै गोदानसो होनना बुंनाय जादों
गोदानसो ना गोदानसो हाबथ'नाय जायाखैना हाब्बाय नै आं आदा गसाइ दैमारि आर्टिस्ट सिंगारनि न'आव आं हाब्बाय नै फार्स्ट टाइम दिनैसो फैबाय आङो नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै आं भिडिअ खालामनो फैबाय नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला नायलांदो आरोना नायलांबाय थादो ओमफ्राय आं खिन्थाबाय नै न'आ माबायदि नो कन्डिसना ओरै सिलिं फेन दङ नै नै बे मा थागोन बेहायलाय नै मा थागोन बेहाय नै ए नै बे खेवना होदो अ मडेलसो बियो वाव नै बिदिजोब आरोना जेबो मैला लेथ्रा लेथ्रि नुला बे दोनखुमाजोब्बाय आरो नै बिदिबो ना डाइरेक्ट न' डाइरेक्ट टयलेट आरोना नै बरिया नै गासिबो दंखाजोबो गोजौनि माबा मा होनोमोनलाय बिदिखौ दुगैग्रा गग्रा नै दै गग्रा बियो लाइट होबाय नै इसिबो दं माथो इसिबो दं ना वाव इसिबो दं नै माथो खिफेराखै ना गोदानसो ना बेनो आरोना नै लोगोफोर नायनानै सिलिं फेना गासै दङ गंब्रै दे आयं फंनैसो बुंहरदो रायजो राजाफोरखौ मा खावलायहरनो सानो फैजानो मोजां मोनो ना मोजां मोना आदा गसाइ दैमारिनि मुङाव हाबा गोथार जुलिनि मुङाव जाहाथे आशीर्बाद होफैयो बेखौ रायजो राजाफोरनि सिगाङाव मा खावलायहरनो सानो अननानै अखा बांखायाव दाहाथोंसै गारनानै हगारनांगौ होननानै खावलायो आयं होननानै बयखौबो फैजानो लुबैयो होमबा आयंआ ना गासिबो बुंदों फैजानो लुबैयो फैनांगौ जाहाथे आइ आफा नङाबा सोरबो मोननो जाहाथे गोथार जुलियाव जा हायो बयबो आशीर्बाद होफैयो बेखौनो फैजानो लुबैयो ना बेखौनो खावलायनो थाबाय आयंआ ना बे आब' बेहा बिब' नै आदा गसाइ दैमारिनि बिब' खुलुमबाय औ मा मुं खिन्थादो आब'आ आंना मुङा रदिता बसुमतारी दैमारिमोन आगोलाव दैमारिमोन औ गावबा गावनि हासबेन्डनिखौ लानांगौ जायो दा दै बसुमतारियाव गोग्लैहैबाय आरो दा आं खावलायहरो बयखौबो रायजो राजाफोरखौ लोगो दिगिफोरखौ फंबायनि हाबाखौ जेब्लायबो आशीर्बाद होफैयो बयबो खौसेयैनो जोंनि फंबाया दा बेनिनो गोथार जुलि नैबे फैगौ दा 24 समबार बारायाव बांलानि 10 थारिख गोग्लैयो दा बेवहाय औ बेनि थाखायनो फंबायनि थाखाय आर'ज गाबहरनाय थाबाय मानगोनां रायजो राजाफोरखौ स' गोजोननाय थाबाय बिथाङानो जाहैबाय आदा गसाइ दैमारि आर्टिस्ट सिंगार देंखोगिरिनि बिब' देरसिन ना आङो सेकेन्ड दा बिथाङाबो आब'आबो माने खावलायहरबाय आरोना रायजो राजाफोरनिसिम जाहाथे बे आदा गसाइ दैमारिनि जे गोथार जुलि बेहाय बयबो रायजो राजाफोरा जा सोलाबो हानायखिनि नोंथांमोना फैनानै जाहाथे बेहाय लैहोर लैहोर फैनानै जाहाथे बिदा गेदेर आदा गसाइ दैमारिनि गोथार जुलियाव जाहाथे आशीर्बाद होफैयो बेखौनो दा आदा गसाइ दैमारिनि बिब'आबो रायजो राजाफोरखौ खावलायहरनाय थाबाय आरोना दा नै बेखिनियानो आं दिन्थिबाय नोंथांमोना आंनि धोरोमनिफ्रायबो आङो बेखौनो खावलायनो सानो आरोना नोंथांमोनाबो बयबो जा हायो फैलायदो आरोना आंनि चेनेलनिफ्राय बेखौनो नोंथांमोनखौ आङो बयखौ फैगोन होननानै आं मिजिंथिबाय थारिखखौ आं खनसे बुंफिनबावनोसै इंराजि 24 एप्रिल 24 तारिख 2023 ओमफ्राय बांलानि बैसाग बांलानि 10 तारिख आरोना फैगौ 10 तारिख दा आदैयाबो दे गामिनि जानानै फंनैसो बुंहरदो दिनै बे फंबाय गसाइ दैमारिया सासे मेथाइ खनगिरिमोन बे फंबाया बिराद मोजां सिंगारमोन दा बे फंबायनिनो नै दिनै गोथार जुलि दिनै माबानि बैसाग मासनि बैसाग मासनि 10 तारिख समबार बारायाव जोंहा बे फंबायनि गोथार जुलि जागोन आरो इंराजिनि एप्रिलनि 24 तारिख 24 तारिखआव जागोन समबार बारायाव दा बेहाय फंबायनि गोथार जुलियाव जाहाथे बयबो गाजा गोमजायैनो मोजाङैनो गोसो लानानै बेनि आशीर्बादखौ फंबायनि आशीर्बादखौ जाहाथे होफैयो बेनि थाखाय आं खावलायनाय थाबाय
जाहाथे दिनफ्रा जाहाथे मोजाङै मोजां जायो अखा बांखा जाहाथे दा जाथों दा हाथों आफा इसोरा अनथों बे फंबायनि गोथार जुलिया मोजाङै मोजांनो जाफुंनानै थांथों आं आफा इसोराव आर'ज गाबनानै बेखौनो बुंनानै आङो बुंहरथिनाय जाहैबाय गोजोननाय थाबाय गसाइ दैमारिनि बिदा ओमफ्राय आदा हिनजावखौ न'निफ्राय न'आव लायगोन ना न'आव लायनानै डाइरेक्ट गावनि बे थाग्रानि माबानिफ्राय मन्दिराव बिया लानानै डाइरेक्ट बाथौआव गिदिंफैबाय बाथौआव जेनेबा खालामबाय ओमफ्राय बेखौ लानानै फैबाय फैनानै बेयावनो जोब्बाय आरो ओइदिनखालि जानाय लोंनाय जाबाय ओमफ्राय हिनजाव गोदाना बबेनि हिनजावा बेथ' नाराबारि बेनि आरो क'क्राझार नाराबारि क'क्राझार नाराबारि होनो जोंना बिदा जायो नालाय आथ' ओमफ्राय बाजै जाबाय आरोना जोंना बाजै गोदाना क'क्राझार नाराबारियानो जाहैबाय आरोना ओमफ्राय जोंनि नैबे गामियाव फैगोन आरो माबायाबो गामियाव गोथार जुलिबो जानानै बेहाय संसार जाफैगोन आरोना आदाया मोनसे पाब्लिस खालामदोंमोन फुङावनो जागोन ना हाबाया फुङाव 8टायावनो जोबगोन 8टा बा 9टायाव सफैबायबो ओमफ्राय 11टायाव डाइरेक्ट आलासि रिसेपसन लगे लगेनो बेखौ रेडि खालामखाजोबगोन बेखौथ' पाब्लिस खालामखादों दाखालि थांनाय जायफोरा खोनायाखैबा दिनैनि आंनि भिडिअनि चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना मिथिना लादो आरोना थांनाय बावखुंग्रि हाजो गाखोनाय फोरबोआव बिदा गिदिरा माने पाब्लिस खालामखादोंमोन रायजो राजाफोरनि सिगाङाव फुङाव हाबा लानानै माने बिदिनो 11टासोआव आलासि रिसेपसन सानसेनो होननानै बिदि फोरमायनाय जादों आरो बेनो ओमफ्राय बाजै जागोन हिनजाव गोदाननि नामखौ मिथिगोन नामा? आं बेखौथ' आं बेवहायसो जायो आं मोनथिस्लाबासै बेखौ। नैबे आब'आसो मिथिसिगोन। जोंना गसाइ दैमारिनि फंबायनि हिनजावनि नामा पुर्निमा बर'। दायो नामा जागोन आब'आ? आं बिबोनां जागोन। औ बिबोनां। नोंना बिबोनां गोदाना? औ आंनि बिबोनां गोदाना पुर्निमा बर'। पुर्निमा बर'। ओमफ्राय गामिया? क'क्राझार नाराबारिनि बिथाङा। क'क्राझार नाराबारि। गोजोननाय थाबाय नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ दायो अबेनि मा गामिनि ओमफ्राय मा मुं आदा गसाइ दैमारिनि अनजालि रजिया नोंथांमोना मिथिखाबाय आरोना दायो फोरमायखाबाय आब'आनो दा गोजोननाय थाबाय। ओमफ्राय नोंथांमोनाथ' नुखाबाय आरोना दायो हाबानि प्रिपारेसन माने खामानि सोलिबाय थानायखौ दा गोजोननाय थाबाय आरोना आंनिसिम बेखौ फोरमायनायनि थाखाय। अननानै बयबो बिथांमोनहा फंबायनि जे चेनेल दङ चेनेल नामा मामोन? आयना बड'। आयना बड' नैबे फंबायनि चेनेलखौ नोंथांमोनहा अननानै साबसक्राइब खालामनानै हो, लाइक खालामना हो, बिथांखौ अरायबो सापर्ट खालामना हो। गोजोन्थों। गोजोननाय थाबाय आब'निसिम बेखौ फोरमायनायनि थाखाय। स' अब्ला लोगोफोर अब्ला आङो ओमफ्राय नोंहा मा जायोमोन? नोंहा बिमादै ना? आदा गसाइ दैमारिनि बिमादै ना? अब्ला लोगोफोर भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नाय जानोसै नामा? आं नोंथांमोननो जा हायो आंनि भिडिअनि गेजेरजों शेयार खालामखाबाय हाबानि प्रिपारेसन आरो कन्डिसना मारै बेखौ दा साजायगासिनो। ओमफ्राय 23आव माने कमप्लिट जागोन आरो ना 24आव माने गोथार जुलिया जागोन नालाय आलासि रिसेपसन माने 23 माने सानसे सिगां हाबानि सानसे सिगां बेखौ फोजोबगोन आरो ना क्लियारलि फाइनाल खालामगोन। 23आव फाइनाल खालामगोन जाहैबाय। अब्ला लोगोफोर भिडिअखौनो बेखिनियावनो दोनथ'बाय आङो। मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलखौ अननानै साबसक्राइब लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर। अके दायो नै बिथांमोना लाइटनि सेटिं खालामगासिनो दं आरोना न'आथ' कमप्लिट जाबाय जानाया ओमफ्राय दायो बेहाय माखासे सेटिं खालामदों आरोना लाइटनि थाखाय। दायो